बे घटनाया मैयानिमोन लोगोफोर मैया हगारस्लाबनो हायासै भिडिअखौ मैया अखा हायाखैमोन ना लोगोफोर आंनि बैग्रि बागाननि खाथियावहाय मोनसे बागान दङमोन आरोना औवा बागान लोगोसे बेयाव नारें खाजि दङ आरो गयबो दंमोन बियो दिनै बे बागाना दिनै खामजोबनानै नै खामजोबबाय औवा बागाना खामजोबबाय नारें गय खामदों सोर सावना गालांखो दा रावबो फात्ता गैया आरोना सावनानै गालांबाय दैमा बारनानै बागाना सानजाहा दंमोन आरो सावग्राफ्रा सावदोंमोनदां सोनाबहा दैमानि सोनाबहा दा बारजों बुथिंनानै ओरैहाय खामलांहैबाय आरोना खामजोबलांबाय नै खामजोबबाय बियो गासिबो खामजोबबाय औवायाथ' जेबो जायाखै र' दा बैखैसो दङ माबा नारें गय बेफोरबो खामजोबबाय दायो गंनै गंनै अर खोमोरग्रा गारि फैदों आरोना फायार ब्रिगेडआ खोमोरगासिनो दङ खाथियाव लोगोसे आंनि बैग्रि बागान दंमोन आं खामजानोसो गिदोंमोन बिरादनो भायग' मोजां दाबो अरा गोमोराखै ओइ खामगासिनो दङ नै दाबो र' खाथियाव थांनो र' नायनोसै आयौ बाब खामगासिनो सिङाव हाबाखै नों ओइखै बारा आरो एसे बुबावाथ' सेसमोनलै हा आंनिखै थांगोनानो नै ओरैहाय नै गोरान गोजा खामनाया नै बाराबो ओरैबायदि बार बे दैमा आरो नै बे खामनानै ओरै औवा सिंजों ओरै खामलांजोब्बायनो आंबो सिङाव हाबाखै जायगाया बिराद गोरान ना आंनि बैग्रिया ओइनि बैयावनो आंबो दाननानै दोनदो दा बिलाइया रानजोब्बाय नै बारानि सिगां बार फैदों बे बारजोंनो बांसिन खामदों आरो अरा नायलाय सोर सावखो दा हमनो हाला सावग्राखौथ' बोरै मिथिबावनो दा जाजेननायानोथ' मोनसे जागोनथ' र' ओरैबायदि जोंबायलै आयौ औवाफ्रा गाज्रि जाजोबसिगोन नारें दंमोन गय बागान दंमोन नारें खाजि दंमोन आरोना सेस ओरै खामि लांदां जाजोब्बाय आरो बेयाव नारें बागान गय बागान बेखौनो सोरबा सावना गालांजोब्बाय फायार ब्रिगेड लेंहरनांबाय नै दै सारगासिनो दङ सोरबा सावनानै गालांदों आमजोबखाबाय बिराद गुवारमोन आरो फायार ब्रिगेड फैनांबाय एसे गोरान जाजोब्बाय जायगाया अखाबो हायाखै माबा हायाखै सोरबा सावना होबायनो बेजोंनो दै होगासिनो दायो बेखौ अरखौ खोमोरगासिनो आरो नै आंना बागाना बेनोमोन आंनाबो एकदम जिङावनो आंनि बागान जिङावनो खामजोबगौमोन बियो नै गोरानथार दाख्लैसो दाननानै खलम होदोंमोन आङो जेने थेने बासिबाय आरो दे होमबा लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै ना।